रादाब होगोन रायजो राजाफोरनि गोजोननि थाखाय दिनै गोथार बर'दिनाव आङो जोंनि बिटिआरनि रायजोफोरनिसिम मोनसेल' आगान होगोन जाहाथे जोंनि बिटिआरआ जाहाथे सान्थि थायो बे जिसु ख्रिस्ट' जोनोम साननिजों लोगोसे जाहाथे सान्थि जायो बियो सान्थिनि थाखाय बे बुहुमाव फैदों आरो जाहाथे सान्थिया थाबाय थायो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोजों आङो कामना खालामदों आरो जाय बिथां आलासिमोना फैदों जाहाथे बयबो मोजाङै मोनजालाङो आंनि न'खराव आं बेखौनो होननानै दोनो स्पेशली क्रिसमासनि समावहाय मा मा जानाय जाहैयो नोंथाङालाय फिथा सौराय मा औ नंगौ क्रिसमास समाव न'नि बुस्थु न'आव बानायनाय जि बर'नि ट्रेडिसन फिथा लारु एन्थाव बेखौ बानायनाय जायो दिनैबो आंनि न'खराव बेखौनो बानायदों आरो लोगोसे ओंखाम जानायाव जोंनि अमा नारजि अनला बेबायदि आइटेमा आंनि न'खराव दिनै जादों साननि समावहाय गिर्जायावबो पार्टबा खालामो ना औ खालामो जे गोदान बोसोर फैगासिनो 2023 लास्ट दिनैनिफ्राय जागायबाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान गोथार बर'दिन मा बुंगोन आदा 2023 जि मायथाइ बेहाय आरो बांसिनै सान्थि जाहाथे जागोन आं बेखौ कामना खालामदों नैबे बर'दिनजों लोगोसे जि गोदान बोसोर फैगौ बेहाय सान्थि जागोन होननानै आं फोथायो गिबियावनो बयनिसिमबो गोथार बर'दिननि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोदों मिजिंथिदों इसोरा बयखौबो समान मेगनजों नोजोर होनानै गोजोन खौसेथिनि गेजेरजों बारहोहरथों बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आरज खालामदों बर'दिनाव जेरावबो जेरैबो ख्रिस्टान सुबुंफ्रा बायदि बायदि फालिगासिनो दङ आरो आं दिनै जोंखां ब्रह्मनि न'आव दंफैयो जोंखां ब्रह्मआबो थिग बिदिनो इसोरनि मुङै सुबुं समाजनो बोथिसे जाहोनाय हाबाफारिजों इसोरखौ आलो आलोयैनो सिबिदों मानगोनां जोंखां ब्रह्मआ जेरैबायदि सुबुंफोरनो जाहोदों थिग बेबायदिनो इसोरा बिथांनो फाननै बारायनानै हरथों आरो अरायबो बिथांनि न'खरा आलो आलोयै रायजो मोनजालांथों बिनि थाखायबो आं इसोरनि खाथियाव आरज खालामनानै होदों बे समाव फैबाय थानाय 2023 मायथाइनि जे जानुवारि दान फैगासिनो दङ बेखायनो बोसोर गोदान फैगासिनो दं बेखायनो बे बोसोर गोदाननि थाखायबो सुबुं समाजनो बयनि थाखायबो आं गोजोन हामलायनायखौ जासिदों आं मिजिंथिदों सुबुं समाजा जाहाथे मोजां नोजोर मोजां थांखि लानानै बयबो इसोरनि अननायाव बे बोसोर गोदानाव ग्रें ग्रेङै रायजो जानो हाथों बोसोर गोदाननि मुङै जाहाथे पिकनिक बायदि बायदि जानानै जौ लोंनानै बायदि बायदि फेग्रा मुवा जानानै जाहाथे गारिफोरखौ गाज्रि रोखोमै सालाया बिनि थाखाय आङो बयखौबो सुबुंफोरखौ खावलायदों जाहाथे मोजाङै मोजां बोसोर गोदानखौ बरायो गोजाम बोसोरखौ हगार हरो आरो गोदान बोसोरखौ बरायो बेखिनिखौनो बुंबाय नंगौ जिहेतु जि सरकारा जि नियम निति होदों नियम निति खानानै होदों बे गान्थिखौ जाहाथे बारा आरो सरकारनि नियम नितिजों थांनानै जेरैबायदि बायदि बायदि पिकनिक जाग्रा स्पटफोर दङ बेवहाय थांनानै रंजा खुसिनो जानानै रंजा खुसियैनो मोजाङै मोजां न' फारसे फैफिनो आरो बायदिसिना फेग्रा मुवाखौ बांद्राय लाया बेनि थाखाय आङो गुरै खावलायबाय আমি বন্ধুবৰ জিগ্ৰাং ব্ৰহ্মঘৰত উপস্থিত হৈছোঁ ইয়াত কোকৰাঝাৰত গুৱাহাটীৰ পৰা আহিছোঁ সমগ্ৰ অসম তথা ভাৰত তথা বিশ্ববাসীলৈ বৰদিন উপলক্ষে আমি শান্তি আজি বৰদিন দিনটোতে সমগ্ৰ বিশ্ববাসীয়ে যেন শান্তি আৰু বিৰাজমান হওক সকলো সুখ শান্তি হওক ভাতৃত্ববোধ বন্ধুত্ববোধ জগাই উঠক আৰু মানুহৰ মাজত মিলা প্ৰীতিৰ ক্ৰমান্বয়ে বেছিকৈ বাঢ়িব বুলি আমি আশা কৰিছোঁ সেই হেতুকে আজি আমি গুৱাহাটীৰ পৰা আহি উপস্থিত হৈছোঁহি জিগ্ৰাং ব্ৰহ্ম বন্ধুবৰ ঘৰত আৰু আমিয়ে নহয় কেৱল বহু অতিথি ইতিমধ্যে আহাৰ গ্ৰহণ কৰি আছে ভিতৰত প্ৰৱেশ কৰি আছে আৰু এই বৰদিনত বন্ধুবৰ যি অতিথি আপ্যায়ন মন বা মানুহৰ সম্প্ৰীতিৰ হকে যি চিন্তা এই চিন্তাই যেন ভৱিষ্যতে উজ্জ্বল হওক ইয়াকে কামনা কৰিলোঁ ধন্যবাদ